खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटिउब चेनेलाव बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनैनि गाहाय रादाब UPPL आरो AIUDF आ आखाइ हमलायबाय नोंथांमोना नायगासिनो दङ एनडि प्रेजेन्ट इउटिउब चेनेल बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो बे रादाबखौ दैथायहरदों ENN क'क्राझारनिफ्राय दानिया फैदो आबुं रादाबाव जानो गोनां फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंद'यै UPPL आरो बाहारुद्दिन आजमलनि दैदेननाय अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट AIUDF आ आखाइ हमलायबाय आरो गोरोबथा खालामबाय रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला नोगोरारि सोदांनाय बिल 2016 मायथाइनि हेंथायै जुजिलांनो थाखाय AIUDF आरो UPPL आ गोरोबथा खालामनानै आखाइ हमलायदों मख'थावना दि लकसभा बिसायख'थिनि सिगां राजखान्थि दोलोफोरनि गोरोबथा खालामनाय आरो आखाइ हमलायनायनि नोजोर आरो थांखिखौ गुबुन फोरमायोब्लाबो बेनि मोनसेल' थांखियानो जादों बिसायख'थियारि मुलाम्फा लानाय होननानै साननो हायो दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPL आरो AIUDF नि गेजेराव आखाइ हमलायनायखौ उदाङै फोसावदों मोनबो पार्टीनि दैदेनगिरिफोरा बे खौरांगिरि मेलखौ AIUDF नि गाहाय नेहाथारि अमिनुल इस्लाम आरो UPPL नि लेङाइ आफादगिरि रोनगोरा नार्जारिमोना जुथायै खालामदोंमोन बे खौरांगिरि मेलाव रोनगोरा नार्जारिया बुंनाय बादिब्ला AIUDF आ फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा मासियाव UPPL खौ मदद खालामगोन ओरैहाय UPPL आबो बरपेटा आरो धुबुरी लकसभायाव AIUDF खौ मदद खालामनो आखाइ हमलायदों बे खौरांगिरि मेलावनो AIUDF नि गाहाय नेहाथारि अमिनुल इस्लामा बुंबावो दि BJP आ फिन गोहोआव फैयोब्ला फिन लाबोनो थाखाय रायजोफोरनो खोथा होनाय नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ मोननै दोलोजों खौसेयै हेंथा होगोन मख'नो गोनांदि देग्लायनि लकसभा बिसायख'थियाव आसामनि मोन 14 लकसभा मासिनि गेजेराव मोनथामल' लकसभा मासियाव बिजाथि दैखांदों आजमल दैदेननाय AIUDF आ बे मोनथाम लकसभा मासियानो जादों बरपेटा धुबुरी आरो करिमगन्ज क'क्राझार लकसभा मासिखौ देरहानो थाखाय इस्लाम धोरोमारिफोरनि मदद नांगौ ओरैहाय बरपेटा लकसभायाव देरहाहोनाय जेनहोनायखौ बर'फोरा थि खालामनो हायो दिनैनि सुंद' रादाबा एसेनोसै एनडि प्रेजेन्ट इउटिउब चेनेलनि नायगिरि नोंथांमोन बयखौबो फुंबिलिनि गोजोननाय जासिहरबाय लोगोसे इयुननि रादाबखौ मोनबावगोननि मिजिंजों नेनानै थानो थाखाय खावलायबाय गोजोन्थों।